पास खाइनो दिल्ली ने पार्लियामेंट होची एडीसी एरिया नो नॉन एडीसी सनाना इनके बिल पास मा खाइनाय অথচ এডিসি দখল করব नै নগর পঞ্চায়েত मंगरवै नेनि निउ टाउनशिप प्रोग्राम नि मंगरवै नेनि स्पेशल इकोनॉमिक जोन नि मंगरवै चिनि एडीसी एरिया नो बर जागा दखल खाइनि नाय दं गमस अमताबो आफ्रो जुगो नगेन्द्र जमातिया संवा सबै खाइखलामानि न जों ताबो रक्षा खायनि चिनि रेसपॉन्सिबिलिटी और हल तनाय जतनि दायित्व हाइछि बनो जों रक्षा खायनि शुद्ध और हल तनाय सिबिया जत गामि आमचायनि दुबुनो जों सावै अमचिनि रक्षा खायनि दायित्व होनो जों मा सानाय अम पार्टीया हाइछि एडीसी पाइहा माने अमति प्रमथा पार्टी बायनानिया तिप्रासानि जागा वागै थांमनि हायनाय हाइछि हिंगा अमनो जों रक्षा मा खायनाय ताबक जे एडीसी न एडीसी तिप्रामथा फाइबेनि परे 5 बছর तमा खायखा हि सोंनाय र तिनि और हल फाइबै बर और बासन द फाइनाय द कय दिन परे जेतो म तिनि हल इनाग्रेशन फाइ गलांना हा ताबक बर और बासन द फाइनाय और बासन होइनो सोंनाय तिप्रामथा तमा खायखा हि बागमाव जों इनाग्रेशन खायखाय फिहा अमा हाके सारा त्रिपुराचिन कम्युनिटी हल तांजागो इनाग्रेशन खायजागो हा सवै जनसभा नेने जनसभा खाया नेने हल सभा खायो बर आरो न क्वेश्चन खाय अमन तमा खायखा एक समय जों नुखा हायछि चिनि तामसने हल तांजागो न सुलालाय रजागो न चिनि ब्रिक्सनि रजाचिन थांगै आरो जागाव प्रोग्राम खायै तमा खायखा एडीसी हिं सामानि नो जे जागाव बासन लबो आरो ने लाइट छोला लाइट जोंबो आरो ने आसक जानाय रक दंबो आरो जागा तिप्रामथा सनामानि बस तिनि चिनि बुबाग्रा नायमानि तामा अमचिनि अधिकार जे आगे नीति जेस नि नेता रक सावै थांमानि न जों ते बुकरा खायनि तिनि जमी फेरत आंदोलन तिनि अग्रान जतोसि जमी फेरत आंदोलन ही चौबा खाइफ्र शुद्ध तीजे सुमी बरक सिमी जागा बानानै ही चौबा खायाबले जत माबाय खाबले तिनि चिनि महाराजा बाहायनि चौबा खाइबनि हानि अधिकार ही छामानि तिप्रामथा सिमी माया हाइसि जत तिप्रासा मानाय हाइसि गबनो जों गामिनि बराव लुगुरनो जों जत सालायबानि दायित्व दं तिनि जों एडीसी 100 टाका और 2 टाका मात्र फान माव एडीसी कर्मचारी खाने रोता बतम चिनि जेडिओ एग्जीक्यूटिव इंजीनियर चिनि आईएएस नि स्टाफ बतम तिनि सुंदि যারা ताबक सानाय र तय सा एडीसी ता हमरा 6600 कोटी टाका पाठिয়েছি নি सानाय र तिनि सुंदि तिनि बेतन माया को 3 तारिख काय तो खाना बुमाया बनि परे बुमाया बफुर माने ठिकना करि हाइछि अथच बर माने गिला मारा गहला हाइसाव चिनि एडीसी नि स्टाफ रो टाइमलि बेतन सासि मांग्राया डेभलपमेन्ट नि फान्ड तो बाद दिहाइछि गासै कतर छायावै जों सामों बाय फुनुनाय हाइछि चिनि एडीसी नि जे फान्ड लिमिटेड फाइनानि न जों सठिक जागाव जों सामों फोनां दङो प्लास चिनि इतिहास चिनि लाइबुमा गमाय थांजानो जों प्रेजार्भ खायनाय प्रमोट खायनाय फोकस खायनाय होनो जों वानसौ हाइबांनो जों दिनै अम हल कताल दिनै चेंखा ओ हल नगेन्द्र जमातियानि मंगमारमानि अमन कायचा नाहरनो जाते जों अरचिनि जेनेरेशन कताल फायनाय र और नगेन्द्र जमातिया हल मेमोरियल हल होननाय न खायकेनो बसबा बहिमासन जों आरो जागा थांके चिनि केबे स्कुल आरो बसकाव श्री रवीन्द्रनाथ निसि मूर्ति नगराव ग्रेट विक्रम महाराजा ग्रेट विक्रम नि बनि मूर्ति सिंहनि नाम अथच आरो जागा रवीन्द्रनाथ टेगोर ओइ थांखा तिनि चिनि राजबारि बसकाव खुदिरा बसो ओइ थांखा जों बरनो तारनि हिसाया जों बरनो नायसिरिया फेबा जे और हानि बांगै चौबा खायनाय हा न रखा खायनाय हानि बसा बनस जों और जागा दंनि मुसु दिनै जों हानि बसा हि चोरै लाइफोनो गुबै सरकारि भाबे चिनि एम साइ थांखा और तनाय हानि प्रचार सेबानि तो याकि सेले और हल तनाय सभा नक थाय प्रचार तो
2-3 जनसि अथच जों हानिबो साहिनि गस लायो दिनै बाजाराव मबाइल पाइदि गरि पाइदि गारि पाइदि जतनो केस मेमोर हवै गारिनि रेजिस्ट्रेशन माखायनाय बाइकनि रेजिस्ट्रेशन माखायनाय मोबाइल पाइ हेंके IMEI नाम्बार हवै नैनि बुमुं खाय हजानो किन्तु हा हेंके चिनि बुमुं करे अथच चिनि बोमा बुफा चुचु नाय बरक हाजार हाजार बছর दंफायो हाजार हाजार बছর दंफायसे जों हानि न हेंके जागा बुमुं करे एक समय माहाय सरकार फायोनो जे हानि बुमुं करे हेंके नखारि होनै आप्रसबा कक्सानाय जत नखाय थांबायदि हेरख्लाय जानाय ताबो आगतलाव हकार सनै रिख्लाय जा तंबाय सरकार देशनाबै वाइसे द्रजा तय फै बलजा तय फै दुगान पात सबाय लामा वारै दं चिनि गामियाव फायनाय पित्रा गामियाव फायनाय कवाल गामियाव फायनाय जे नक थाय खरसा करे थुक नखारि होनै रुपनाय नों हानि बोसा हिसाय दङो जोंनो हानि अधिकार सिरलिया हायथि बनि बांगै चिचिनो महाराजा हानि अधिकार मारुनाय होनै जबा खाय दं तिनि और जागा कोनो पार्टिया तिप्रासा पहिलाव आं साखा चिनि एडिसि खंकाय जागो जों सिमि सिंवानि नाम हायथि और जागा बैनि बांगैया हायथि गे जों आसो गोबां सालिया जों अमन मैतो मानार लायनाय जे चिनि महाराजा जों महाराजानि गाइडेन्स बाय एडिसि चालक तमानि महाराजा जोंनो प्रटेक्शन खायनि मुसुमासो चिनि भबिष्यत थनानि मुसुमानिसो चिनि ट्राइबनि भबिष्यत थनानि मुसुमानिसो बै आगरतला तंनाय रक थनानि मुसुया हायथि दिनै भोट गानाय एडिसि इलेक्शन फायनाय बिसि इलेक्शन का फाय दङ आप्रो गेदनो हाजां माने हायके फुलुं फायनाय हायथि कय थान बिसा तासारि बरक जोंबाय थै गोरोंया हायथि सुजाक जोंबाय थै गोरोंया बरक जोंनो जेसेबा खाया हायथि जोंबाय थै गोरोंजा बसासि बर' बाय दंनाय के बिसा तासारि हायथि बरक सासि बरनि कंनावै जाव और जागा हाके साइदि हि होजानाय हिंगे बरकनो मा साफायनाय तिनि चिनि कामे आम चायो सिमिसि बरक दं किरो फायमावो चिनि कामे आम चायो फायो सिमिसि बरक किरिरो मावो अथच वाइसपा खनाग्रा जे एडिसि एम्पावरमेंट मारनाय एडिसिनि जत तिप्रासारनो हानि पाड्डा मारनाय कुनो दिनो सामानि खनाग्ला खायछि बरक जोंनो सुरु सानाय और दल ताथांदि और दल मिटिं ताथांदि रेगा तांगया बुरा बातारया राबार बागानया बस मिसि सानाय किन्तु नन वाइसपा साफायग्ला निनि हानि अधिकार नाय निनि बुरा बुरि बातारनो बरक सिसि सिगिरनाय हायछि निनि तिप्रासाया कोट खायनाय कुनो दिनो साग्ला जों एडिसि एम्पावरमेंट सामानि बा चिनि तिप्रासा हावनि बागैसि कायसे पार्टिकुलार पार्टी हावनि बागैया गांगासो गोबां सालिया जतनो हामबाय जतनो खुलुमबायखा चिनि बरं गोनां नगेन्द्र जमातिया बनि हल बाय जों खायमेन जों काहा के हल रखा खायै फाइनेन्स साल जों जतनो खायले नानै एलाका बासिरो हामबाय खुलुमबाय।